खुलुमबाय बयखौबो गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों गोथार जिउआ बाख्नाय जाथों आइ मेरमा बाख्नाय जाथों बैखौ ख्रिस्टमास मुङै बयखौबो गोजोन्थों जिसु गथ'नि मुङै बयखौबो हामबाय होबाय फैबाय थानाय जोंनि ख्रिस्टमासआ बावलिया आरो दिनै नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनाय साफ्रोमबो जेखि धोरोमनि जेखि डिनोमिनेसननि जेखि जाथि जेखि गासैखौबो आंनि गोरबो मैखुननिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय गोजोन्थों अनदायगाफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सुंद' बोसोनखौ आं लाबोग्रोनो लुबैदों आरो मोनसे सोमोनांथाव जाय जाथाया सोमोनांथाव जानाय बेयो मोनसे जायगायाव जाय जायगाखौ लानानैबो दिनै आङो मोनथिनो मोनदों जोंनि गेजेराव गोबां थैनानै थांनाय जायफ्रा गोथार पपनि गेजेरजों गोथार जाबाय बिथांमोननि फोसावनायनि गेजेरजों गोथार फोसावजानाय दा बे गोथारफोरनि गेजेराव गोथार फ्रान्सिस जेभियारनि सोमोन्दै आं नोंथांमोना दिनै बेखेवनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आवगायदों आरो बिनि गेजेरजों मा सोमोनांथाव जादों आरो दानि समाव बे सोमोनांथावनि गेजेरजों माबा मोनसे सोमोनांथाव मुवा दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन जाय खांख्राइनि बिखुङाव क्रुस जानाय बे खांख्राइनि बिखुङाव माबोरै क्रुस जाखो बे सोमोनांथाव बेखौ नोंसोर बे खांख्राइनि बिखुङाव क्रुस जानायखौ बे क्रुसखौ बे खांख्राइखौ नोंसोर नायनो लुबैना लुबैया दसे उनाव बे खांख्राइनि बिखुङाव क्रुसखौ नुगोन आरो बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन बेनि सोमोन्दै माब्रै जाया आरो बे खांख्राइनि बिखुङाव बोरै क्रुस जाखो आरो बे खांख्राइया बबे जायगायाव मोनो आरो बे क्रुस गोनां खांख्राइखौ बबे जायगायाव थायो आरो गासैयावबो मोना अनदायगाफोर बेबायदिनो जानो हागौ जोंनि गेजेराव सोरबा स्टिगमा थाजानायाबो साफ्रोमनोबो होआ इसोरनि सायख'जानाय इसोरनि सोरजोंबा थिना दोनजानाय बिनि गेजेरजों इसोरा गावदि 2025 बोसोरनि सिगां जों सुबुं हारिफोरनि थाखाय गावखौ क्रुसाव माबायदि आलाय जादोंमोन माबायदि आथिं आखाइयाव गाज्रि दोजादोंमोन माबोरै बियो अहेबाव जंजों सुजाया आखाइयाव आथिङाव गाज्रि बे गासैखौबो मोनदांसनो हायै सोमोनांथाव गावनि अननायखौ बियो सुबुंनि गेजेराव सोरखौबा बियो मोनदांहोनो थाखाय बियो गोबां गोथारफोरजों थानानै बेबायदि खामानिखौ मावबोदोंमोन बेबो गासैनिबो होजोबा थिग बिदिनो जों सागराव थानाय माखासे जोङो मिन्थिनो एबा नुनो एबा खोनानो मोन्दों बियो जेरै बे खांख्राइया जोंनि गेजेराव सफैबाय आरो बे खांख्राइनियाव बिखुङाव क्रुस गोनां सोर सोर नायनो लुबैयो आखाइ देखां सोमोनांथाव इसोरनि अननाय बेखौ नोंसोर दान्दिसे उनाव नुनो मोनगोन बेनि सिगांनो आं इसोरनि बोसोना बबेनिफ्राय फैखो आरो बे खांख्राइनि बिखुङाव माबोरै क्रुस जाखो बेनि सोमोन्दै अनदायगाफोर आं मिथिनोसै हालेलुया हालेलुया 1546 मायथाइयाव गोथार फ्रान्सिस जेभियारा जेब्ला गोथार फ्रान्सिस जेभियारा जेरै मालियासोनि मालागा होननाय सागोनिफ्राय गोमानाय क्रुसखौ मासे खांख्राइनि दारै सोमोनांथाव बे मोनफिनदों अनदायगाफोर बे जाथायानो जादोंमोन जेरै 1546 मायथाइयाव जाय गोथार फ्रान्सिसआ जेरै मालयेसियानि जेरै अनदायगाफोर मालागा होननाय मोनसे जायगायाव जाय सागोनिफ्राय बियो खांख्राइनि गेजेरजों बे गोमानाय क्रुसखौ मोनफिनदों आरो बे गोमानाय बे क्रुसआ बोरै गोमाखो आरो बे खांख्राइया माबोरै बेनो होफैखो आरो बे खांख्राइयाव बोर होनायनि उनावहाय माबोरै बिनि बिखुङाव क्रुस जाखो आरो बे क्रुस जानाय बे खांख्राइया दिनै जोंनि बे ज्योति प्रेयारनि सेन्टाराव सफैबाय नोंथांमोननि गेदेर दिनै जायफ्रा बे डिसेम्बरनि दिनै बे 13 खालारनि जायगायाव जेरै नोंथांमोना नुनो मोनसिगोन अनदायगाफोर जेब्ला आं बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों जेब्ला बियो जाहाजजों थांबाय थानाय समाव जायनि बे जारिमिना अनदायगाफोर गोब्राबथार बे जाहाजाव गाखोनायाव बारहुंखा बारदों सागराव बुसोमदों आरो बे बारहुंखा बारनायजों बे समाव बे जायगायाव गाखोनायफ्रा गोबांथार गिख्रांदों बे समाव गोथार फ्रान्सिसआबो फ्रान्सिस जेभियाराबो बे जाहाजाव दंमोन बे जाहाजाव थानाय समाव दान्दिसे उनाव बियो जाहाजनि गेजेराव थानानै बे क्रुसखौ हमनानै अनदायगाफोर जाय बेबायदि मोनसे क्रुसखौ हमनानै जिसुनाव आर'ज खालामदों जेब्ला बे जिसुनियाव बे क्रुसखौ हमनानै आर'ज खालामो गोब्राबथार जाहाजनि गेजेराव बारहुंखाजों बुसोमजानाय समाव जाय जिसुआ बारहुंखाखौ दलद थाहोनो हायो सागरनि दाउखौबो दिदोम खालामनो हायो बेहा फोथायनाय दं जिसुनियाव बे क्रुसखौ हमनानै जेब्ला बियो आर'ज खालामो दान्दिसे उनाव नैबे सागरा दिदोम जाबाय बारहुंखा दलद थाबाय जेरै 2025 मायथाइनि सिगां जेब्ला जिसु ख्रीष्टआ
गावनि सेलाफोरजों बे नावआव उन्दुनाय समाव बे समाव बारहुंखा बारनायाव सागराव बुसोमनाय समाव अन्धेगाफोर बेनि सेलाफ्रा गिखांनानै गावनि फोरबोखौ बिसोर फोजादोंमोन आरो बे समाव जिसु ख्रीष्टआ नावनि खर'आव गाखोनानै बे फंसे बाथ्राजों दलद था जिसुनि फंसे बाथ्राजों सागरा दिदोम जादों बारहुंखा दलद थादों आरो बे समावनो बिसोरनि सेलाफ्रा बेजों सान हर गुलि गुलि थाग्रा बिनि गासै मावनायखौ नुब्लाबो दिनै बिसोर सोमोनांदों सोंनो गोनां जादों बिनि सोमोनांथाव बे महिमाखौ नुनानै सोर जाखो बेलाय सागराबो बिनि बाथ्राखौ मानियो बारहुंखाबो बिनि बाथ्राखौ मानियो बिसोर सानदोंमोन भुतफ्राल' मानियो बेमारफ्राल' सोखाजायो नाथाय ओइदिनखालि नुनो मोनबाय सागराबो मानियो बारहुंखाबो बिनि बाथ्राखौ मानियो मानो बे सागरनिबो बिगोमा बारहुंखानिबो बिगोमा बे बिगोमानि जे बाथ्राखौ सागराबो बारहुंखाबो बे मानिनो गोनां जादों अब्ला बे सोमोनांथावखौ नुनानै सानफ्रोमबो गुलि गुलिजों उन्दुग्लेम थाफाग्रा सोमोनांथाव मैगं नुग्रा अब्लाबो दिनै बिसोर सोमोनांनाय बाथ्राजों बिसोर मैखुनाव सोंनो गोनां जादों सोर जाखो बेलाय सागराबो बारहुंखाबो बिनि बोसोनखौ मानियो बेनिखायनो अन्धेगाफोर बे बोसोनखौ गोसोखांनानै जाय गोथार फ्रान्सिसआ बे क्रुसाव हमनानै जेब्ला बियो अन्धेगाफोर जाहाजाव दंमोन बे गोब्राबथार जाहाजाव बे बारहुंखाजों बुसोमजानाय समाव बियो जिसुनि मुङै बे आरज खालामनायाव अब्ला बारहुंखा दलद थाबाय अन्धेगाफोर बे समावनो लोगो लोगो बारहुंखा दलद थाबथाबाय नाथाय बे दान्दिसे उनाव नागिरबाय बिनि क्रुसा गोमाबाय बे बारहुंखानि गेजेरजों सागरनि गेजेरजों जानांगौ सागराव गोग्लैलांबाय जाय क्रुसा जों जेब्ला जोंनि इसोरनि मुङै माबा मोनसे रजारि माला माबा मोनसे क्रुस बबेबा नोंसोर लानाय खुलुमनाय जिसुनि बोर मोननाय आसिस मोननाय दौरिजों बोर मोननाय मुसुखा एबा आइ मारिनिफ्राय मोननाय बोर मोननाय मुसुखाफ्रा मालाबा बोरैबा गोग्लैनानै थेर बेथेर जायोब्ला जोंनि मैखुनाव गाबखाङो आय' जाय इसोरनिफ्राय मोननाय आं बे आसिस मोननाय दौरिनिफ्राय मोननाय बे मुवाया जुदि खहा जायोब्ला रजारि गोमायोब्ला गोथार मुवा गोमायोब्ला जोंनि गोसोआव गोबां दुखु मोनो थाखा फैसा गोमानायनिख्रुइ सना रुफा गोमानायनिख्रुइ जोंनि नैबे मोनसे क्रुसा एबा जोंनि जिसुनि बोर मोननाय बे माखासे मुसुखाफ्रा माबा मोनसे जानानै थेर बेथेर जायोब्ला जोंनि मैखुनाव बांसिन दुखु मोननाय फैयो बेबायदिनो गोथार फ्रान्सिसआबो गावनि बे आखायाव लाग्रा बे क्रुसा जेब्ला सागराव गोग्लैलाङो अब्ला बे गोबां दुखु मोनदों आरो अन्धेगाफोर बे दुखु मोननायजों नाथाय बियो गोसोआव दुखु मोननायजों नङा बे आरज खालामबाय थादों अन्धेगाफोर अखानायै फुङाव जेब्ला बियो गोथार फ्रान्सिसआ मालाखानि लैथो सेराव फुंनि समाव थाबायनानै जेब्ला फुंनि समाव बे आरज खालामदोंमोन जाय सागराव गोग्लैलांदों बे सागरनि सेराव बियो फुंनि समाव जेब्ला बियो बेरायफैदों आरो बियो फुंनि समाव ओरैनो बेरायाखै आरज खालामदों जेब्ला बे आरज खालामनाय समावनो बे सोमोनांथाव जाय मासे खांख्राया जिसुनि बोसोनखौ खोनासंबाय जिसुआ बोसोन होबाय थां नों बे क्रुसखौ बै फ्रान्सिसनि आथिं गुदियाव है नायदो जिसुआ बेसे सोमोनांथाव अननायजों बे मासे खांख्राइखौ बिथोन होबाय मानोना बे आरज खालामदों जाय मैखुनजों गोथार जिउनि फोथायनायाव गोथार जिउनि बोलोजों थार इसोरखौ इसोर होननानै फोथायो थार जिसुखौ जिसु होननानै फोथायो बिनि बिनाया मालाबाबो फेलें जाया बे बिनाया मालाबाबो हलाय जानो थाङा एरै गोथार फ्रान्सिस बिनायखौ जिसुआ मालाबाबो नेवसियाखै बेनिखायनो बिनि बिनाया अन्धेगाफोर जिसुनाव सहैबाय आरो जिसुआ मासे खांख्राइखौ बिथोन होबाय आरो बे जेब्ला अन्धेगाफोर जाय जिसु ख्रीष्टनि गेदेर अननायजों जाय अन्धेगाफोर मालाखानि सागर सेराव जेब्ला बियो लैथो सेराव जेब्ला आरज खालामो अब्ला बे लैथो सेराव आरज खालामनाय समावनो अब्ला मासे खांख्राइया नैबे क्रुसखौ अरनानै बिनि बै लैथो सेराव बोरि सेराव बालाबारियाव अरखांनानै लाबोबाय खांख्राइ बेसेबांबा गिदिर खांख्राइया आरो खेबखांना जेब्ला बेखौ लाबोयो अन्धेगाफोर जेब्ला बे खांख्राइया बेखौ अरना लाबोनाय लोगो लोगो जाय फ्रान्सिसआ जोबोर रंजादों जोबोर गोजोनदों जाय बे गेदेर सोमोनांथावखौ नुनानै बे खांख्राइखौ बोर होदों अन्धेगाफोर आरो बे बोर होनानै दान्दिसे उनाव बे खांख्राइया सागराव दैयाव आरोबाव हाबफैफिनबाय बे दिननिफ्राय अन्धेगाफोर बे खांख्राइनियाव बे क्रुस जादों जेराव बे खांख्राइनि बे मासेल' नङा
सम सम माब्लाबा माब्लाबा बे सागर सेराव थानायाव बोर मोननाय बे सागरनि गेजेरजों बै खांख्राइनि गेजेरजों आरो माखासे फोलेराबो बेनि फोलेरा जाय फोलेर बेनाव बे बबेबा बबेबा खांख्राइयाव क्रुस सिखारनाय मोनो मानो थाखाय बहा मोनो जेब्ला जायफ्रा ना बेफारि खालामो सागराव ना सारो बिथांमोना मालाबा ना सारनायाव साम' खांख्राइ नाफोर फैनायाव बबेबा समाव बै ना बेफारिफ्रा बिसोरो बै खांख्राइयाव जाय गोथार फ्रान्सिसनि बोर मोननाय जाय खांख्राइनि फोलेरनि गेजेरजों गुबुन खांख्राइफ्राबो बेनि फोलेराबो बंसआबो बेबायदि क्रुस थानायफोर बबेबा खांख्राइयाव जायफ्रा ना बेफारिफ्रा जेजों सारनाय समाव सागराव बे खांख्राइखौ मोनो आरो बे खांख्राइफ्रा अन्दागाफोर क्रुस गोनांफोरखौ सागर सेराव बबेबा बिसोरो फाननाय गुबुन गुबुन आगजुफोरजों साम'फोरजों मोजां मुवाफोरजों बेबायदि अन्थाइफोरजों फानफैनाय बे सागर सेराव बबेबा जायगायाव बे मोनो तामिलनाडुनि थुथुकुडि होननाय बे जायगायावबो बेखौ मोनो मानोना अन्दागाफोर ना बेफारिफोरनि लाबोनायजों अन्दागाफोर बे जायगायावबो मोनो अन्दागाफोर नाथाय बे जायगाया थुथुकुडियाव बे मेराखाला जायाखैमोन अन्दागा जाय मानसियाव जानाय फ्रान्सिसनि जेब्ला आथिंगुदियाव बे खांख्राइ लानानै होफैदोंमोन अन्दागाबो गोथार फ्रान्सिसनि बे सोमोनांथावा बे जायगायाव खनब्रैसो जादोंमोन अन्दागाफोर गोथार फ्रान्सिस जेबारा बे खांख्राइखौ बोर होदों आरो सागरखौबो बोर होदों बेनिखायनो माब्लाबा जोङो बेबायदि बबेबा खांख्राइयाव बे क्रुस गोनां जों बेबायदि महिमाखौ नुनो मोनो नायदो अन्दागाफोर जिसुनि बे सोमोनांथाव अननाया दिनै बे मानसि बानायनाय नङा बे खांख्राइनि क्रुसआ बे मानसि आखिनाय नङा अन्दागाफोर नोंथांमोनाबो मालाबा बेबायदिनो तामिलनाडुफ्राव थाङोब्ला थुथुकुडि होननाय मोनसे सागर सेराव बैसोर ना बेफारिफोरनिफ्राय मोननाय बे खांख्राइफ्रा बबेबा जायगायाव फाननायफ्राव मोनफ्लांनो हागौ बेनिखायनो अन्दागाफोर गोथार फ्रान्सिस जेबारा जेब्ला तामिलनाडुनि एबा इण्डियाननि जेरै थुथुकुडिनाव जेब्ला बेरायनो फैब्ला ना हमग्राफोरजों मा खालामफायोमोन बियो अन्दागाफोर बियो 1542 निफ्राय 1544 मायथाइयाव बिसोरजों लोगोसे अन्दागाफोर बे थाफादोंमोन आरो बे मानापाबनि गामियाव सागरनि हाब्रां दन्दराव बियो बिसोरजों लोगोसे थाफायोमोन बिसोरजों लोगोसे उन्दुफायोमोन बिसोरजों लोगोसे जाफायोमोन अन्दागा बे हाजो दन्दरावसो थाफायोमोन गोथारफोर एबा जाय तामिलनाडुनि राव रायज्लायग्राफोरजों अन्दागाफोर बे 2 बोसोरसो बिसोरजों बे इसोरनि खामानिखौ बे जायगायाव थानानै मावदोंमोन अन्दागाफोर जायखौ जायगानि बे जायगानि मुंखौ जायगानि क्रुज केप्टेन क्रुज बायनाय जाहाजखौ जाय गावसोरनि गाखोनाय जाहाजा बायदोंमोन आरो बेखौ बानायफिननाय गामिखौ हलि क्रुज गिर्जा आरो बेयावनो गोथार बे बोलिखौ बावग्रोदोंमोन अन्दागाफोर बेनिखायनो खांख्राइनि सोमोनांथाव जानाया बे मोनसे जायगायावबो दं अन्दागाफोर जाय गोथार फ्रान्सिसआ बिनि जोनोमा जादोंमोन 1506 आरो 7 एप्रिलाव आरो बियो स्पेननि अन्दागाफोर स्पेननि नाभारे होननाय जायगायाव आरो बिनि थैनाया 1552 डिसेम्बरनि 3 सानसेकेन दिप होननाय जायगायाव चाइनायाव बे थैदों अन्दागाफोर आरो बियो जिसुनि बे फाउन्डार जेरै डायसिसियान थायो सालिसियान थायो आरो जिसुनि बे सासे फाउन्डारमोन जाय गोथार फ्रान्सिस जेबेरा अन्दागाफोर दिनै नोंथांमोना जाय गोथार फ्रान्सिसनि सोमोन्दै नोंथांमोना गोबांथार जारिमिनखौ फरायब्ला मोनगोन आरो दिनै बे गवायाव दं बे हाखर सिङाव चाइनायाव बे थैनायनि उनाव जेब्ला फबजादोंमोन जेब्ला बिनि गोथै मोदोमखौ हाखरनिफ्राय बुरखांनायाव बिनि मोदोमा सेवाखै बिनि आसुगुराबो लावो गोथैनियाथ' लावो नामा थैनायफोरनो लावो नामा खानायबो लावो आसुगुराबो लावो गोथांफोरनावसो लावो गोथार फ्रान्सिसना नाथाय बियो जिउआल' गैला मोदोमाव आसुगुरबो लावो अन्दागाफोर आरो बेनि खानायाबो लावो जायखौ जेब्ला जावखांनायनि उनाव चाइनानिफ्राय बेखौ गवायाव लाबोदों आरो गवायाव दिनैसिम नोंथांमोना थाङोब्ला नुनो मोनगोन बे जायगा गवायाव जाय गोथार फ्रान्सिसनि मोदोमा दिनैसिम 475 बोसोर जाबाय 475 इयार्स जानानैबो बेनि मोदोमा दाबो दं गोबां बे जायगायाव हिन्दु ख्रिस्टान बाप्टिस्ट लुथारान जिखि डिनोमिनेसन जिखि जाथिमाना बे जायगायाव नायनो थाङो आरो गवायाव नोंथांमोना मालाबा थांब्ला नुनो मोनगोन बेनिखायनो अन्दागाफोर नायदो फोरबोनि गेसे सोमोनांथावफ्रा दासिमबो जोङो बिनि अननायखौ जोङो बबे रावजों बुंनानै फोजोबनो हाया
बेनिखायनो अनदागाफोर दा जोंनि गेजेराव दिनै जाय बे गोथार फ्रान्सिस जेभियारनि गेजेरजों जाय खांख्राइनि बिखुङाव क्रुस जानाया बेयो सल' नङा बे मोनसे जारिमिनल' नङा बे मोनसे जाथायल' नङा जोङो मोगथाङावबो नुनो मोनो बेनिखायनो अनदागाफोर नोंथांमोना बयबो नैबे खांख्राइनि बिखुङाव जे क्रुसा दं मानोना गैमारा गोबां जोङो मेगनजों नुब्लाल' फोथायो जों मेगनजोंबो नुनो नांगौ जिसु ख्रिस्टनि मावनाया अनदागाफोर इसोरनि बोसोनखौल' बियो होनायमोनब्ला गोथां सोरगोनि बाथ्राखौल' होनायमोनब्ला जिसुखौ इसोरा फोथायनाय नङामोन नाथाय जेरै जहाननि बिसुदा ख्रिस्टफोराव जों फरायब्ला मोनो बे बिजाबाव लिरजायै जिसुनि गोबां सोमोनांनाय खामानिफोर दंबायमोन जायखौ लिरजाबाय मानो लिरखो गोथै लाजारुस जायनि फिसाजो बालुन्दिनि फिसाला बे थैनायनि अनगायैबो जिसुनि मावनाया गोबां दंबायोमोन नाथाय बेखौ मानो लिरनो गोनां जाखो बे सोमोनांथाव बे गोथैया थांखाफिनाय खाना नुवा लोंग्रा बेनि अनगायैबो जिसुनि गोबां सोमोनांनाय हांखोफोर दंबायमोन जायखौ बे बिजाबाव लिरजोबाखै बेखौ लिरबा न'खरावबो हायाबो जायगा थोआमोन अब्ला दिनै बेखौ लिरनायनि गुबै थांखियानो जादों बेनि गोबांथार सोमोनांथावखौ नुनानैसो बेखौ जिसुखौ इसोरा फोथायदों खालि बे सोरगिनि गोथां बाथ्राखौल' बियो फोरमायनाय नंब्ला जिसुखौ दिनैसो रावबो इसोरा खुलुमनाय नङामोन खोमा अनदागाफोर बेनिखायनो दिनै बे सोमोनांथाव हांखोफोरखौबो बियो होदों दा बेनिखायनो जों अनदागाफोर दिनै मानि थाखाय दिबे ज्योति प्रेम सेन्टाराव मानो फैयो अनलि आं इसोरनि बाथ्राखौल' होनाय मोनब्ला नोंसोर फैनाया इसेल' जागौमोन नाथाय जिसुनि सोमोनांथाव मावनायफोरखौ मोनदांनायाव गोबां थाबायनो हायोब्ला थाबायलांनायाव सोरबा गोबां बेमारजों सोरखार जानायावसो दिनै गोबां दुखु मेंनाय जेंनाफ्राव होसोनजानायफ्रा दिनै बे जायगायाव फैनायनि गुबै ओंथिया बेनो जिसुनि सोमोनांथाव मावनायखौ नुनानै फोथायनायनि गेजेरजों बे थुबुर जादों अनदागाफोर बेनिखायनो बै समावबो 2025 मायथाइनि सिगां जिसु ख्रिस्टनि सोमोनांथावखौ नुनानै बेनि खाथियाव हाजार हाजार मानसिफ्रा फैयोमोन बिनि बोसोनखौबो खोनासंनायजों लोगोसे जब्राफोरखौ लाबोयोमोन खाना खुजा बुहुत हमजानाय गोबां बियाजों सैनायफोरखौ बेनि खाथियाव लाबोनायनि खार'ना दिनै बेखौ जिसुना बेखौ इसोर होननानै सिनायबाय बे दिनै अनदागाफोर जों दिनै माखासे हांखोफोरनि गेजेरजों जिसुखौ इसोरा फोथायदों दा बेनिखायनो दा जोंनि गेजेराव जाय बियादै फिसाया गावनि फिसाखौ लानानै फैयो आरो बे खांख्राइया बिनि आखायाव दङ बेयो फारखि दिल्लीनिफ्राय फैदों अननानै बियादैखौ आङो लाबोनो थाखाय खावलायबाय बे खथानिफ्राय लाबो जेब्ला बियो जोंनो खोन्थागोन आं नोंसोरनो खोन्थागोन बे समाव अनदागाफोर ओरै फै आंनि खाथियाव गसंफै ओरै फै ओरै फै ओरै दे नों बबेनि आरो मा नाम बेखौ एसे बुंदो मानि थाखाय फैदों बेखौ एसे बुंनानै होग्रो दे बेजोंनो दे मा नाम दे आंनि मुङा आरकुलस नार्जारि आं तामुलपुर डिस्ट्रिक्ट गामिया जाहैबाय सेनंसा गयबारि बगामाथि खाथि जायो बगामाथिनि लागा लागिखा जोंना गामिया फारिसा जाबाय जोंना नाग्रिजुलि ओमफ्राय नैबे जाबाय आंनि फिसाला मार्सेलिनुस नार्जारि बेनि थाखाय इसोरनाव आरज खालामनो थाखाय इयाव फैदों आं बिदिनो माबाफोर दुखु जेंनाफ्राव दंमोन नामा औ बियो थारमाने न'आव बारा थाबाङा उसुखुथुबो जाबाय थायो लोगोफोरजों बिदिनो बेरायनो थांबाय थायो आरो बेनि थाखाय आं दा इसोरनो गथायनो गावनि फिसानि थाखाय गोबां दुखु दङ नोङो बेखौ फोथायनानै बे जायगायाव फैदों औ आरो बेजों लोगोसे नोङो बे मा बुस्थु लाबोदों बेखौ एसे मिथिहोनो हागोन नामा दिनै बेखौ थारमाने नैबे बुस्थुआ जाहैबाय आफाया बे बुस्थुखौ मानिफ्राय लाबोदोंमोन तामिलनाडुनिफ्राय ओमफ्राय बेखौहाय दा जोंहा आदैनो गथायनो होदों बे बुस्थुआ मोनसे खांख्राइ जानो हागौ नुनायाव जाय फोथायो बेनि थाखाय बिराद गिदिर जाय फोथाया बे नंखायबो जानो हागौ खिन्थु बेयाव सिन दङ जिसुनि जन्थु क्रुस बे खांख्राइ बिखबावनो दं आरोना जों नुबा फोथायगोन आं फोथायो इसोरनि मुङै आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय दा बे खांख्राइयाव बिखुङाव क्रुस दङ